हरनानै होनाय जोबोर सबायजों साम'जों अनलाजों दाउजों संनो रोंगोन ना आगैनो The best. Welcome back guys, this is your coffee vlog. नोंथांमोना नायनो हागोन आं मायाव दंफैयो आरोना guys. मैयाल'सो उदालगुरिनिफ्राय थांदोंमोन आङो सडेनलि मैया हरावनो गाखोफिननांगौ जाबाय उदालगुरिनि थाखाय जों मानि थाखाय फैदों नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबा मोनथिगोन फार्स्टआवनो जोङो मायाव दं नोंथांमोननो खोन्थाना होनि आङो स्टेशननि एकदम खाथियाव थानाय बिल्डिंआवनो जोङो दा रुम लानानै दङ ओमफ्राय लोगो सासे नैयो दुगैबाय दं आरोना सिङाव नोंथांमोना खोन्थिनोबा खोन्थिनो हागोन बैखिजा केमेरा खालामना खिन्थु खोन्थिथ'ला ओमफ्राय नोंथांमोना नायनो हागोन आरोना रुमखौ ओरैबायदि मोजां माने दाम खमाव बिदि बादि मोजां रुम मोनदों आरोना जों सानैजों only 700 नोंथांमोना थानोबाथाय थानो हागोन नैबेनो स्टेशन ओरै लामाखैजा फैनानै ओमफ्राय नै ससे बिल्डिं नुनायानो नोंथांमोना बेयो थानोबा थानो हागोन आरोना गाइस जोबोर दाम खम रुम ओमफ्राय मोजांबो ओमफ्राय नोंथांमोना गाहायखैजा भिउ नाहरनो हागोन आरोना नै ओहो नै नोंथांमोना नाहरनो हागोन इनिफ्राय ओमफ्राय जास्ट दुगैखांदों आरोना नै खानायफोराबो गावजों गुथुं जानानै दं बोरै मोनदों आंनि खानायखौ खोन्थाहरबानो जाबाय गाइस एक्टर नुदोंना मेन खोथाया जोंना बेसो जाना दं दे दिनैनि थाखाय जोङो उन्दुनायाव माखौ जोमगोन जोमग्रा गैया जों ओरैबायदि उन्दुगोन दिनैनि दिनाव बेफोरखौ गासिखौबो बोखारजोबनानै नै खोलब बनानै जोङो उन्दुगोन उपाय नट नङाबा गोजांनाथ' थैनो हायाना थाम्फैनि फेसिलिटियाथ' दं बारु नै बेहाय ओमफ्राय साला गोजां बोथोरावसो मानि थाखाय जोमग्राखौ होआखै बेखौ मिन्थिला आं एफा मोजां रुम मोनदों बारल'नानै आंना माबायाव बुबाय टावेलाव बुना होबाय ओइ नायनाङा दै गाइस नायनाङा स' गाइस ओंखामबो जायाखै बेनि थाखायनो जों दा हटेल नागिरना थांगासिनो जों दा मायाव जानाय जायो बेखौथ' मिन्थिया नागिर बास थांबाय दं पुरा बिजि गार्लफ्रेन्डना लोगो बेखौ मिन्थिला फाइनेलि दा हटेलखौ नागिर मोनफैबाय बेसेसो थाबायबोखोदा जोङो एसां खाथियावनो दंखायोमोन होमबाबो जोङो बेखौ गारनानै नुवालासिनो जोङो सिगाङाव फैब्रेनाय जाबाय आरोना ओमफ्राय इयो दहायनिफ्राय नागिरबाय दंमोन इयो गाइड होग्रा नागिरबाय दंमोन आरोना दा सिख्ला मानसिखौ गाइड होनो थाखाय लेंहरबाय दंमोन इयो दा नै जोंना ब्र मोनफैबाय फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच दा एबार एसांथ' इयो बेरायनो थाखाय फैनाय जायाखै मोनसे प्रग्राम लानासो फैदों गाइस जोङो ओंखायनो दा एसेबां बेरायनो हानाय नंला आरोना बिसिनि जायगायाव नेक्स्ट टाइम फैगोन हा नोंसिनियाव बरियानो थाना थांगोन सामफ्रामबो बेदर जाहोदे जागोन दे दा गाइस जाग्रोनोसै जोङो दालियाबो मोनाखैनो जों दा दालि सालि जाला होननानै दा जि दं बेखौनो बिहरबाय आरोना दा जोंना ओंखामा मोनफैबाय आरोना दा बेदराल' बाखि बेदराव मोनफैबायनो लाना फैबाय बेथ' मा बुंबावनो हांसो हा सबाय माने अच्छा ओके दा जाना लाग्रोसै आंथ' जानायखौ मालाबा भिडिअ मोननायफोरखैया नांथ'ला आंथ' जानायखौ मालाबा भिडिअ लाफेरखाया नोंथांमोनाथ' मिन्थिखायो दा जाना लाग्रोसै आगै सासे आंनो नै आंखौ लोगो हमफैना मा होदोंथाय चक्लेट होनना बुंलांदों खिन्थु आरोखि आं आनबक्सिं खालामना नों आनबक्सिं खालामनो आं खालामना नायसै गेस माबा हरदों बिलाइसो लाङो सिख्ला मानसि बिबासो नुदों फार्स्टआवनो हाय नै आंनि थाखायनो बियो थेंक इउ ओ माय गॉड चॉकलेट गाइस चॉकलेट आरके चॉकलेट ये तो बनता है यार ये मेरे लिए बे आंनि थाखाय नै लाबा आंनि थाखाय नै बेयो हाय इमान अननानै होदों आं बे बक्सखौथ' लांजाफिनथारगोन ना गाइस जाना लानोसै गेस मुखामुखि मालायनि सायाव आया नोंखौ बिदि मिनिनो होदों नामा ना ब्र' बेखौ जानो ना बेखौ जानो जाबाय ना बेखौनो जानोसै नोंथ' आने सांग मिनिबाय दं ये यार जब दिल में घुस जाएगा ना तब सुकून मिलेगा सुकून मुंह से घुसेगा मुंह से घुसाओ समझ जा रहा देखो बस घुसना घुसता है ना समझ रहे हो ले लो मैं जिंदबाज के मेरा गाइस आं दा दं उदालगुरि स्टेशन माने आङो टंला थांनो नागिरदोंमोन आरोना ओमफ्राय नैखिजा सिख्लाफोर लोगो हमफैदो ओइ उदालगुरि सिख्लाफोरनो फिल्म आइसि साइस ब्रा
ओंखायनो आंखौ लोगो हमनो फैबाय गाइस थगायदोंसोमोन आङो ओमफ्राय जियानो जागासिनो बिराद किउट किउटथार आरोना ओमफ्य सासेया लाजिनानै खारबाय आरोना ओमफ्राय नोंसोरबो थांफानोसैबाथ' जोंदो थांफागोन गाइस थांफासिगोन एसे फथायनो हाबाय सासे दा जियानो जागासिनो नायलांबाय था बड'लन्दाबो फैगासिनो आंखौ लोगो हमनो दा बड'लन्दाखौबो टंलासिम लाना थांफानोसै आं फाइनेलि बड'लन्दा साला थांलामोन बे आं इखौ टंलायाव लाना थांसिगोन गाइस पुरा टाइमानो मिलाया जाना होदों आरोना इबो बे टाइमाव ग्रोब लेंहरनाय जाबाय बिखिजाबो ग्रोब टाइमाव लेंहरनाय जाबाय बिखिजाबो थांनो नायखिजा एसेबो मस्थ' फैथारबाय मा होनना गालांनो देसुन दासो मोनफैनायखौ ओंखायनो आं जबरदस्ति लेंनाय जाबाय लागिले ट्रेन टिकेटखौ आं दानना हरगोन गाइस ओंखायनो आंना आंखौ उइदाउट टिकेटाव थांसिगोन दा जियानो जाहैखो एकदम बेसाराफोरखौ नोंसाबो उइदाउट अके जेबो नङा दा जेबो टाइम मेनेज खालामनो हादों ओमफ्राय लेंखाबनाय जाबाय बेबो थांसिगोन बेनि थाखाय थेंक इउ स' माच आरोना इखौ मानसिया बे नै किउट कादा गाइस जोंना प्रग्रामा दिनै ओमफ्राय जों दा दुगै रुमनिफ्राय आरामसे ओंखारबोबाय आरोना दा थांबाय दं बड'लेण्ड आइडला दिनै रुमखांनाया लास्ट जासिगोन सिगांनिफ्राय खनै दिनै लास्ट फाइनेलसिम मोनफैबाय आरोना मा जायो दिनै बिखायाबो दोगो मोनदो एसां गोजाननिफ्राय फैनाय आसा खालामो मोजाङै मोजां थाङो जोंनिया प्रग्रामा नैबेनो जागोन उदालगुरिनि स्टुडियाम आरोना नैबे उदालगुरि कलेजनि कलेजआ नैखिजा थाबाय ओमफ्राय नै जाबाय स्टुडियामा बड'लेण्ड आइडल सिजन 2 आरके एक्साइटेड बयबो आखाइ खबनानै होनाय जोबोर बे समावहाय नोंथांमोननि गेजेराव जोंनि बे दिनैनि बड'लेण्ड आइडलनि सिजन 2नि टप 10 फाइनालिस्टखौहाय नोंथांमोननि गेजेराव जोङो लाबोगासिनो बिथांमोना नोंथांमोननि गेजेराव मोसानानै मेथाइ खननानै हिन्जावनि फिसाया मालायनि खारालाय खानानै बिलाइ जानांगौखा हिन्जावनि फिसाया मालायनि खारालाय खानानै बिलाइ जानांगौखा हौवानि न'खरखौ सिबिनांगौखा बेनोथ' सना मैना हिन्जावनि नेमखा बेसाना मानो खारो बे हौवाया मानो जायो बे अखाया मानो आरो नोंथांमोननि नैबे उदालगुरिया जिबायदि मोनसे हाबाफारि लादों थारैनो बेयो मोनसे बिदिन्थि तू है सहारा बही तू है तो है मैंने मेरे वरना कोई मेरा मतलब नहीं यादों में तू ख्वाबों में तेरी परछाइयाँ